हेलौ लोगोफोर, आं गगामुगाव थांनो ओंखारदों। जोङो बाजैमोनाव दंफैयो। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामहर। नायनानै ओरैनो थांनाङा, मोजां नुदोंबा थ'दो। बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै जोंहानि बाजैया सालायो गारिखौ, गावसानि न'निखा आरो। गगामुग टाउन मोनफैबायानो लोगोफोर, फाइनालि। गगामुग टाउना बिराद गिदिर लोगोफोर, नोंसोरबो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। थाब-थाबनो बयबो जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। आङो हनुमान मन्दिरावबो हाबहैगोन। नोंसोरो गगामुगनि हनुमान मन्दिरखौ नुफेराखैबा बेयावनो नायना लादो आंनि भिडिअआवनो। नोंसोरबो माब्लाबा फैबा हनुमान मन्दिराव हाबबानो जाबाय लोगोफोर। गारिखौ जों दाना ट्राफिकनि बारनानै एसे गोजानाव दोनहैसिगोन आरो बेनिफ्राय फिन आरो ससे थाबायनानै जोङो हनुमान मन्दिराव फैफिनगोन लोगोफोर। नैबे जरावनो लोगोफोर हनुमान मन्दिरा, नै बे लामाजोंनो हाबलाङो। बेनिफ्राय एसे गोजानाव गारिखौ दोनहैसिगोन आरो जोङो। आं भिडिअखौ लाजोबनोबो हास्लाबा जानो हागौ लोगोफोर, अब्लाबो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै बेयावनो दोनथ'नोसै गारिखौ।
नैबेनो गगामुखनि हनुमान मन्दिरा। थ' बिदिब्ला सिङाव हाबहैनोसै। नै लोगोफोर हनुमान मन्दिर मोनफैबाय आङो। नायदो बयबो कमेन्ट खालाम लोगोफोर माबायदि नुदो गगामुखनि हनुमान मन्दिरखौ लोगोफोर। बयबो फैयो नै मन्दिराव गावबागाव साननायफोरखौ फुरा खालामनो थाखाय लोगोफोर। मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय नै बाहेराव जों माने न'आव थांनो ओंखारफिनबायानो लोगोफोर। बिराद मानसिफोर फैयो नै नायनो। आंनि भिडिअखौ नायनानै रावबो ओरैनो थांनाङा, गासिबो कमेन्ट खालाम नायनानै माबायदि नुखो। टाउननिफ्राय जोङो न'आव फैफिनबाय, मोनाबायबो। आंनि भिडिअखौ दिनै एसेबां फोजोबनाय जाबाय लोगोफोर। बाय बाय, आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।